गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायावनो जासिहरफिननाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दासान्दि आंबो इसोरनियावनो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दाथ' माबायसा सोलिबाय थादों इउटुब माबायाव फेसबुक पेजाव नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ, गासिबो नायखायो नालाय, रावथ' नायालासिनो थाया। ओमफ्राय दा जोंनि बर'आव आरोना बांसिन भाइरेल जागासिनो। स' लोगोफोर भाइरेल जादोंबाबो आरोना माने आङो ओरै भाइरेल भिडिअफोरखौ नायखानाय जायाखैमोन। ओमफ्राय दा आङो नाफाथि आगैनि भाइरेल भिडिअ नायदों आरोना मोनसे। ओमफ्राय बियो दा मोनसे भिडिअ एगारनानै होदों निजिनि चेनेलाव, बेखौबो आं नायबाय। बेनिफ्राय आङो मोनसे भिडिअ खालामनो सानबाय आरो ना, जेनेबा फानथावस्रि आगैनि सायाव बेयो निजिनि चेनेलाव बुंना होनाय। ओमफ्राय आरो बै मोनसे भाइरेल जानाय भिडिअनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना। ओमफ्राय जुदि आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय निमाहा होगोन होननानै। ओमफ्राय फानथावस्रि आगैया होननानै बुंबाय आरोना, जेनेबा गावगायनि चेनेलाव भिडिअआव बियो बुंदों माने आङो बिदि भाइरेल खालामगोन सानाखैमोन, ओमफ्राय बिसोरो खालामबाय होननानै। आगै माने नोंनिया भाइरेल खालामथावथावानो जादों आरोना बाथ्राया। मानो होनबा बिदि हर गेजेराव नोङो बिदि थाबथारनाङामोन आरोना। नों फैबाय न'आव थांनानै नोङो कभार बख'नाय सोनायखौ नों खालामनो हागौमोन, नाथाय नोङो बिदि हर गेजेराव लाखिब्रबनानै बिदि थाथ'नाया नोंनिनो गोरोन्थि। मानो होनबा नोंखौल' नङा, जायखि साइकेलजों बेराया बाइकजों बेराया गुबुनखौबाबो माने नोंनि जायगायाव बै दिनखालि गुबुन मोनबाबो बेखौ हमनाय जागौमोन। मानो होनबाथाय बिदि हर गेजेरफोराव बिदिखौ समायनाय नुवा आरोना। ओमफ्राय बिसोर सेंग्राफोरा जानो हागौ जाहाथे नोंसोरखौ गोरोन्थिखौनो मानसिफोरा सानसिगोन आरोना। आं दा फंनैसो फोरमायना होनाय जेनेबा माबायसा गोरोन्थि नुखौ बे आंनि बुंनायखौ सानगोन आरोना। जेबो मिथिया असे बाथ्रा बुंदों जाम्बिसो बे होननानै। नाथाय नोंसोरनि नोजोराव जानो हागौ आं जाम्बिबो जानो हागोन, गाज्रिबो जानो हागोन, जियानो जानो हागोन आरोना। माने बुंबानो बाथ्राया जायो नालाय, सब जायो। आंनि जुदि बुंनायाव गोरोन्थिखौ नुदोंबाथ' गोरोन्थि होननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आंबो जेबो खालामनो गोसो गैखायामोन, आंखौ माने बुंहरबाय थानायनि थाखायसो आं खालामनाय जाबाय। बेनिफ्राय आङो रावनिबो माबा खालामखायाखैमोन, बिदि भिडिअखौ खालामनाय जाखायाखै। मानो होनबा आङो भाइरेलनि भिडिअनि सायाव आङो बांद्राय नोजोर होखाया। बेखौबो नाफाथि आगैखौबो आङो मोजां मोनोमोन, बिनि भिडिअ नायनानै मोजां मोनो, आं दाबो नायगोन। जिखि भाइरेलानो जा आं नायगोन, नायनानै मोजां मोनो। बेनिफ्राय नाथाय बिदि भाइरेल जागोन होननानै मालाबाबो सानथाराखैमोन आरोना आङो। थारमाने दा फोथायगोनबाबो फोथायनोनो गोब्राब, माने मेगनजों नुवाबाबो जेबो फोथायनो हाया। नाथाय भाइरेलनि सायाव नायबाथ' आरो फोथायनाय बायसायानो जायो। ओमफ्राय आगैयाबो नाथाय भिडिअ खालामनानै होबाय, बेयावबो आलादा आलादा मा मोनसेखौ गनायनो जायो आरोना गोसोआ। आगैया सानगोन माने आंखौ फोथायाखै होननानै। दुखु मोननो नाङा, मानसिफोरा बांसिनानो कनफिउस जानानै दंखायो। नोंनि सायाव भिडिअ होदोंबाबो माने थगायदों बिदि होननानैसो होनो आरोना बांसिनानो। आंबो माने कमेन्ट गेलेलायदोंमोन आरोना, बेयाव मिथिबाय आरोना सोरनि गोसोआव मा साननाय जादों, सोरनि गोसोआव मा डाउट जादों, बेफोरखौ माने मिथिलायजोब्बाय आरोना। ओमफ्राय मानसिफोरा रोङा माया बाथ्रा बुंगासिनो आरोना बे हिन्जावा होननानै बुंगोन। ओमफ्राय नोंसोरनि नोजोराव जियानो जाया मायो, आङो जेनेबा आंनि गोसोनि साननायखौ माबायसायाव माने गोरोन्थि नुखौ आगैखौ बेखौसो आं बुंनाय जाबाय। माने मानसिफोरा रियेल सानथारबाय नालाय, सानथारबायबो सानथाराबाबो माने बाथ्राया रियेल बायसा जाखाथारबाय। बेनि थाखायनो आं बुंनानै होबाय, आंबो रियेलखौनो मोननाय बायसा मोनथारदों आरोना माने भिडिअनि सायाव नायनानै। ओमफ्राय आगैया होनना होनायावबो एसे जास्ट बोरैबा मोनो आरोना, माने दुखुखौथ' मोनखागोन बयबो। थेवबो बेनि गेजेरजोंनो भिडिअखौ खालामनाय जाबाय। ओमफ्राय आगैयाबो एसे ताल लानानै थादों, जाहाथे उनावबो जेबो भाइरेल जाया बिदिखौ साननानै। माने नोंबो एसे मोजाङै थादों आरोना। जाय मानसिया बांसिन मोजाङै खामायलांनो सानो, जेनेबा मोजां जायो आरो बांसिन बेखौ माने बांसिन मानसिफोरा नोजोर होसिनबाय थासिनगोन आरोना। माने बबेयाव बेरायो बबेयाव बेराया बिदिबो नोजोर होग्रा मानसि थायो आरोना। माने थाखाथारो, बे गेरेन्थि बाथ्रा थाखायो। नोजोर होग्रा मानसि बहा थांदों, बहा बेरायदों, मा खालामदों, माने जाय एसे गोरों जायो, जाय एसे सिनायजाथाव जायो, बिसोरखौ नोजोर होनाया बारा जाखायो। माने माबा प्रुफ मोनगोन नामा, माबा मोनसे प्रुफ मोनगोन नामा, बिदि जाबाय थायो आरोना। आङो भिडिअखौ बेखिनिखौनो जास्ट खालामनाय जाबाय आरोना। बांसिन मानसिफोरा नायनानै जुदि गोरोन्थि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय। आंबो गोसो गैयाबाबो बुंनाय जाबाय आरोना। बेनिफ्राय जुदि मानसिफोरा गोसो गोरबोनिफ्राय बांसिनानो जुदि माबा सानो आरोना, जुदि गोरोन्थि बुंनाय सानो, अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदों। आंबो मिथिनो लुगैयो आरोना मानसिफोरनि गोसोआव जेनेबा साननायाव मा जागासिनो दा,
मानसिफोराथ' दा बिराद भाइरेल जागासिनो थेवबो आं रावनिबो भाइरेल भिडिअखौ बांसिनानो नायखाया बेनिफ्राय आङो लैहोर गयारि आदानि माने दाखालि मोनसे भाइरेल जादोंमोन नालाय सुथारनायनि बे बाथ्रायाव आं माने एसे आंबो बुंनानै होदों आरोना माने आङो बुंनाल'सो होदों जाहाथे आंबो दुखु मोननायखौ आदानिखौ आंबो फोरमायनानै होदों थेवबो आङो आंनि माबायाव कन्टिनिउ आरोना रावनिबो भाइरेल भिडिअखौ आं सोदेरनानै लाया ओमफ्राय नोंथांमोना नायनो गोसोबा नायनो हागोन आरोना आंनि चेनेलाव थांनानै आं सोरनिबा जेनेबा गाज्रि भाइरेल कन्टेन्ट सोनानै लादों नामा आं माने लाखायाखै आं नायनाबो मोजां मोना बुहुत भाइरेल जानानै थांदों थेवबो रावनिबो भाइरेल नायाखै आरोना भाइरेल भिडिअखौ नायखानाय जायाखै सोरबा रसमा सोरबा टसमा बिदि जालांजोबदो भाइरेल आं थेवबो रावनिबो भाइरेल भिडिअखौनो नायखायाखै बे गेरेन्टिखा बेनिफ्राय दा गैयिनिखौ बांसिन सापर्टबो होयो नायोमोन नालाय बेनि थाखाय नायनांगौ जादों नाया सानबाबो नायनांगौ जादों मानो होनोब्ला नोङो जों मबाइलखौ दाङा नङा दांखायो बेनिफ्राय आरो ओरैबायसा जाहैबाय माने नायथावा भिडिअखौनो नायथावला माने नोङो बहाबा बिखुनजो थायो बहाबा बिहाव थायो बहाबा नोंनि देरसिन उन्दै थायो देरसिननि सिगाङावबो नायजाया उन्दैनि सिङावबो नायजाया माने भिडिअखौनो नायजाया नोङो साइड जायागौ माने भिडिअखौनो नायजाया ना लोगोफोर माने ओरैबायसा गाज्रि गाज्रि बुंनानैबो रायखाथारदों आरो ना आगैखौ माने नोंसोरसो मिथिलायगौ आरो ना मा जादों मा जायाखै जों जि नुदों बेखौसो बुंनांगौ जाबाय नालाय बेनिफ्राय बोरैबा मोनदों नायनानै भिडिअखौबो माने बांसिन दासान्दि बर'आसो आवगायलांगासिनो भाइरेलाव ना खेलासो सानदों ना गेम तारमाने गेलेलायनाय बायसासो मोनदों माने थ्रि फायार बायसासो जाबाय आरो ना मानसिफोरा थ्रि फायारखौ जेरै गेलेयो माने नों हागोन आं हागोन गावलायलायनाय माने भाइरेलाबो दासान्दि बिदिनो जागोन नों खालामदोंबा आं नै सबनिया खालामगोन नों खालामदोंबा आङो नेक्स्टखौ खालामगोन बिदि जागासिनो दासान्दि बिदि नोंथांमोनाथ' भाइरेल जाबा माबायसा जायो गासैबो नुलायलायगासिनो अननानै एसे गासैबो गोजानाव थानायखौ सांग्रांथि खालामनानै ला गाव गावनो नङाबा 1 मिनिटबो नाङा 1 सेकेन्डआवनो बवा जायनि मबाइल दोङो बेनियाव माने इउटुब फेसबुक डाटा अन खालामनाय लोगो लोगोनो माने मोननै जोबखागोन आरोना भाइरेल भिडिअ ओंखायनो जाय बिथांमोनाबो दासान्दि बिदि सिङाव सोलिगासिनो ओमफ्राय साननाय दं माबानाय दं अननानै एसे सांग्रां जादो जेबो भुल खालामनांला भाइरेल जाबा मा जायो नोङो थैगोन ना थांगोन जायो थांना थाबा मा खालामनो बिदि जायो मोनसे भाइरेल जाबा खायसेथ' माने लाजिख'नो हायियाव थैनांगौ जायो बिदि रोखोम ओंखायनो सांग्रां जादों आरोना स' आङो भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आरोना बेफोर सेंग्राफोरा आरोना सानबाय आरोना नोंसोरखौ माने गोरोन्थि खामानिखौनो मावनो सानदों दा नोंसोरनि बाथ्रा आरोना बेयो नोंसोरजों मा जादों जोंबो मोजाङै मिथिया जाय नुदों जाय थाफादों बिसोरसो मिथिसिगौ आगैया थेवबाबो बुंबाय बे बाथ्राया नङा बे बाथ्राया बानायनायसो ओमफ्राय आगैया नोंबो बिराद गोदोर भुल जाबाय नोंनिया मा भुल जाबाय आं खोन्थाना होनसै आरोना नोंहाबोथ' मबाइल दंमोन नोंबो डाइरेक्ट माने भिडिअ खालामनानै हेगारना होनायमोन बै दिनखालिनो आरो बै समाव बुबाय थानाय समाव नों भिडिअ खालामनानै होनांगौमोन जाहाथे नोंनि माबाखौ बांसिनानो फोथायो ओमफ्राय दा बांसिनानो नोंखौ 100आव माने 25%फोराल'सो आंनिबा फोथायदों आरोना आंनि साननायाव आरोना बांसिनानो फोथायाखै मानो होनबा नोंबो बै दिनखालि फुजाखालि आरोना आगै माने नोंबो भिडिअ खालामनानै नांगौमोन नोंहाबोथ' मबाइल आखायाव दंमोन ओमफ्राय जों माने बिदि हर जाना फैबाय बिनिफ्राय लाखिबाय जोङो बे सानैसो सेंग्राफोरा जोंखौ गाज्रि खामानि मावदों होननानै जोंखौ भिडिअ बानायबाय होननानै नोंबो माने भिडिअ खालामनानै होनांगौमोन आरोना जाहाथे बिसोर बुयो सोबायो नोंबो खालामनानै होनांगौमोन बेनिफ्राय आरो नोङो गारि सिङाव आरोना जेनेबा जनायाव बिसोरो सोबादो सेंग्राफोरा बेखौ जों नुदों आरोना ओमफ्राय बै सोबानाय सेंग्राफोरनि माबायाव आरोना बुंनाय समाव नोंबो मोखांखौ खोबथेयालासेनो माने डाइरेक्टलि आसि थुयै मोखांखौ देखायनासो होननांगौमोन ओमफ्राय नोंनि गोदोरसिन भुला बे जाना होदों आरोना आगै मानो होनबाथाय नोंखौ मोखां खोबथेनाय लोगो लोगोनो सानदों मानसिफोरा पुरा 100आव 100 सानखादों आरोना माने बाथ्राया नंमारगौ बिदिबा बेयो मोखां खोबथेयामोन फंसेबा बाथ्रा बुंगौमोन होननानै सानदों आरोना सानजाथाव जादों जेनेबा जोंबो नायग्रोनाय लोगो लोगो जोंबो सानदों बेखिनि बाथ्राखौ आं होनखाबाय आरो थालानो मानो होनबा मोखां खोबथेनाय लोगो लोगोनो लाजिनानै खोबथेदों सानखायो मानसिफोरा ओमफ्राय नोङो मोखांखौ खोबथेयालासेनो आसि थुयै बाथ्रा नांगौमोन होख्रावनोसो नांगौमोन बे बाथ्राया नङा नोंसोर जियानो होन बिदिसो बुंनो नांगौमोन नोङो ओमफ्राय आरो जोंनि थाफानाय हौवाया आरोना जेनेबा हौवाया बे बुंदों बेबो फंनैसो बुंनानै होनांगौमोन बे बाथ्राया नङा होननानै ओमफ्राय आगोलाव बुलायनायाव मा होनलायदों होनलायाखै नोंसोरो भिडिअखौबो होनाय जायाखै नालाय बेखौ जों मिथिला जिखिनि भिडिअ नुदों बेखिनियाव होनबाय ओमफ्राय बे मा होनखो हौवा सासेया आरोना नोंजों थांफानाया
जेनेबा बे बुंदो बेबो आं सिनायखायो दखन बिदि होननानै बाथ्रा बुंदों आरोना थेवबाबो जोङो बिदि जेबो माबायाखै होननानै बाथ्राखौ बुङाखै बेयाव बांसिन माबा जादों आरोना बाथ्राया सैथो बायसा जाथारदों बेनिफ्राय नोंसोरबो डाइरेक्ट मोनहैग्रा न'आव थांनानै भिडिअ मोनसे बानायनानै होनांगौमोन बेखौ बानायासै आगैया बाट नेथ'नानै मैयासो भिडिअ होनाय जाबाय बेनि थाखाय मानसिफोरा बिराद माबा सानदों आरोना थगायदों सानदों नोंखौ ओमफ्राय नोंसोरनि बाथ्रासो बेयो सिङाव मा जादों मा जायाखै जोंनि बाथ्रा नङा आगै नाफाथि आङो माने भिडिअखौ खालामनो सानाखैमोन सानैसो मानसिया कल खालामनानै आंखौ भिडिअ खालामनो खोन्थाबाय थादों आं बेनि थाखायसो खालामदों आं रावनिबो भाइरेलनि सायाव भिडिअ लाबोखायाखैमोन माने लाबोनायबो जाखायाखै ओमफ्राय दा आं लाबोनांगौ जाबाय जुदि आगै नों आंनि भिडिअखौ नायदोंबा गाज्रि मोननो नाङा आरोना माने आङो नुनाय बायसा जेनेबा जाथावनाय बायसा जादों आरोना बे बायसाया जेनेबा हिन्जाव मानसि खासेया हरदि हराव बिदि लामाफोराव थाथ'नायखौ समायखाया नोंखौसो होनदों बिदि साननाङा गुबुनखौबाबो मालायखौबाबो सानखायो दा जोंफोरनो जेनेबा आरोना हमना ला आगै जोङो हरनि 2टा 3टायाव जुदि बेरायोबा जोंखौबो फुरा सानखागोन साना नङा सानखायो मानसिफोरा हरनि 2टा 3टा जालायनाङा आरोना 12टाफोरावनो लामायाव हारसिं ओंखारना थानाय नोंखौ सानना साना जोंखौबाबो सानगोन आरोना बेयो रियेलि बाथ्रा बेनिफ्राय आगैनिया माने बिराद भुल जादों ओमफ्राय भुलखौ आगैयाबो एसे मानिनानै लादो आरोना भुलखौ जादों होननानै जेनेबा आगैया होनदों भुला जोंनिबो होननानै थेवबाबो नोंसोरनिया बोरैबा जाद्रायबाय आरोना बिदि माबानो नाङामोन ओमफ्राय नोंबो भिडिअ खालामनानै होथारनांगौमोन आरोना बै दिनखालिनो मानसिफोरा बहुदानो फोथायाखै आरोना बेनिफ्राय मेन बाथ्रा मोनसे दंबावो आरोना नोंसा आब'आबो मोनसे भिडिअ होनानै होदों बे भिडिअआव बुंदों आरोना जेनेबा हिन्जावफोरनि माबा जानायाव आरोना मास जानायाव बुंदों आरोना बे लानाय थफ्लाया नों बुंदों बेखौ गोलैदों होननानै नोंसा आब'आ होनदों आरोना जेनेबा बिसोरसो बख'नानै आलाय सिलाय खालामदों बाथ्राया आलादा आलादा जाना होनाय लोगो लोगोनो बांसिनसो माने सानैबो थगायलायदों बाथ्राया गोरोबलायाखै बिदि होननानै बुंदों आं कमेन्टफोरखौ नायदों आंनियावबो कमेन्ट हरदों मानसिफोरा माने बाथ्राया माबासो थगायनायसो बिदि रखम आरोना ओमफ्राय आङो हाबखौनो सानाखै आरोना भिडिअनि गेजेराव नोंसोरनियाव जेनेबा आं बुंनो होनायखायसो बुंबाय जुदि सानैबो नायदोंबा आंखौ गोरोन्थि साननो नाङा आरोना ओमफ्राय जुदि माबाफोर नोंसोरनि साननायबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरोना जुदि गोरोन्थि बुंनाय सानदोंबा नोंसोरो आंनि सायावथ' आङो गोरोन्थि बुंनाय मोनाखै आरोना गोरोन्थि सानदोंबाथ' नोंसोरो निमाहा होबानो जाबाय आरोना आं खालामनोबो गोसो गैखायामोन आं होखायामोनबो भिडिअ खालामनो खोन्थानायखौसो खालामबाय बेनिफ्राय नाफाथि आगै नों गावखौल' बिदि होनदो साननाङा गुबुनखौबाबो बिदिनो हर गेजेराव बेरायबा सानखागोन बे थार खोथाखा जोंनि बर' हारियानो जा गुबुन हारियानो जा जायसो नुदों बेसो मिथियो आरोना जायसो मोन्दों बेसो मिथिगौ माने जोंथ' मिथिलाया जों मेगनजोंबो नुथाराखै जेनेबा दा भाइरेलसो जानानै होबाय भाइरेलखौबो मानसिया जाथा मेथा खालामनो हाया आरोना जेनेबा मोनसे माबा गैयाबा प्रुफ माबा नङाबा भाइरेल मालाबाबो खालामनो हाया दा जोंखौबो भाइरेल खालामनोबा खालामनो हाया जोंहा जेबो प्रुफानो गैखाया जुदि माबा मोनसे प्रुफ मोनोबासो मानसिया भाइरेल खालामनो हायो जाथा मेथा भाइरेल खालामना होबा बेयो गोरोन्थि आरोना आयेननि सायावबो बे गोरोन्थि जागोन ओमफ्राय देरहानो हानाय नङा आगै जुदि नोंनि बाथ्राया रियेलिबा नोङो देरहागोन नों दा केस होनो बुंदों बेनिफ्राय बे नोंनि आखायावसो बेखौ जों मिथिया आरोना बे नोंसोरनि बाथ्रा बेनिफ्राय आंनिबाथ' नोंसोरो जमा जानानै बै बुग्रा मानसिफोरजों लोगो हमलायनांगौमोन आरोना माने सिगाङाव मा बाथ्रा सोरनि मा ओंखारो बेयो नोंसोरनि खुगानिफ्राय खोनांगौमोन गासिबो बेनिफ्राय दा नोंसोरसो मा खालामलायो नोंसोरनि खोथासो बेयो जोंनि सायावथ' जों जेबो माबाखाया जों ओरैनो बुंबायल'सो आरोना जास्ट नुनायखौ ओमफ्राय जुदि गासिबो मानसिफोरा आंनि भिडिअखौ नायदोंबा जुदि आंनि होननाया गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरोना आंनि बुंनायावथ' आङो जेबो गोरोन्थि मोनाखै आरोना जेखौ नुदों बेखौसो बुंनांगौ जादों नङाबाथ' जों बुंनो गोनां जानाय नङामोन आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बारा गोबाव फोलावबाय थाला आं रावनिबो गेजेराव हाबनो सानाखै आरोना ओमफ्राय बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै खुलुमबाय गोजोन्थों बाय बाय